हेलौ लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय नै जोंहा ज'नो चिकेन बिरियानि खालामनानै जानो नागिरदों आरोना बेखौनो एसे भिडिअ लाबाय आरो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो लानाय जाबाय आरो भिडिअखौ इन्टारेस्ट मोनोब्ला जोबजासे नायलांदो लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबावदो लोगोफोर फार्स्टआवनो बानलु जिरा मस्ला सामब्राम गुफुर हाइजें एरि देनानै लाखाजोब्बाय आरो ओमफ्राय बेयावहाय माइरं रुगोन आरो दालसिं इलाइसि माबा माबि होजोबखाबाय आरो बावहाय मोदोमनायनि गोथाव मोदोमनाय माइरं रुनो नागिरदों बेवहाय माइरंआबो नै बासमतिनिबावसो माइरं सुनानै बेयाव रुनानै लाग्रोसिगोन आरो बेखौ बेयावनो होनो थाखाय नोरसिं खानो थांनो नागिरदों मोदोमनायनि नोरसिं होनो नागिरदों नोरसिं खाग्रायाबो नै माइरंखौ रुग्रोबाय नै बावला जाथारसै माइरं रुनाया जाबाय दा एबार बेदरखौसो एवनांसिगौ आरो बेदरा मैया लाबोखानाय एसे एवथ्रमनानै दोनखानायसो बेदर एरि एवसिगोन आरो एबार रेडि जाखाजोब्बाय नै गासिबो टमेट'बो होगोन आरो बेयाव बेदर एवनांसिगोन बिरियानि मसाला चिकेन मसाला बरिया
मिस्थि जागासिनो नै बावहाय नोरसिं बिलाइखौ एवनानै लाग्रोबाय मोदोमनायनि बरिया जागासिनो मोजां संनो रोंखागौना संग्रायाबो सेंग्रासोबाव गासिबो बयबो बेबो एफा एफा संजोबदों आरोना रावबो एकदम पारफेक्ट रोंथायनाय गैयाना बेनिखायनो बयबो एफा एफा संलायदों आरो संफेराखैना बेनिखायनो एसेबां माने गोरों नङा आरोना बेनिखायनो बयबो एफा एफा ट्राइ खालामबाय एक्सपार्टखा बिथाङा संनायाव बेदरल' होनांसिगौ आरोना जा गोथाव साइसनिखौहाय बेखौनो जानोसो लुबैलायबाय नों टमेट' होबावबाय बरिया जाखासिगोन लोगोफोर नोंसोरबो जानोसो लुबैसिगोन
मसलाफोरखौ होखाजोब्बाय नै मोननैखौबो बावथला जाथारसै जाबाय नै एबार बै ओंखामजों लगायना लासिगोन आरो माइरं रुखानायजों बावथारला आरो नै नोरसिं एवनानै दोननाय बेजोंबो लगायसिगोन नायलांबाय थादो लोगोफोर माबायदि सिरि सिरि लगायगोन लोगोफोर नायलाय थोफो थोफो दोनलायनांगौनो आंथ' मिथिबावामोन बिदि खालामो होनना मिथियामोन आरोना आं सिरि सिरि दोनखांजोबनानै नै दानिया अगदाबावसो जाननांगौ जाहैदों सिं सा जेरैबो अर होजोबलायनाय नै फाइनालि मोनबायानो ना नै मोनबाय लोगोफोर जानांसिगौ आरो ना बरिया नुखाबाय आरो लगायबावनांगौ होनदों दा बेखौ खुदैसो गजोब्बाय जानो लुबैनो हाथारला बरिया नुखाबाय एबार लगायबावबाथ' टेस्टि दासो फार्स्ट टाइम खालामनाय ना बेनिखायनो बांद्राय पारफेक्ट जानाय नङा आरोना रेस्टुरेन्टफ्राव मोनजानाय बायदि साइसद्राय जानाय नङा खोमा फार्स्ट नालाय नायसै माबायदि जायो जानानै लगायनानै लाबाय नै साइज नुबायथ' गोथाव साइज नुबाय
स्कुलाव। चिकेन बिरियानि बानायनायाबो बेयावनो जोब्बाय आरो भिडिअखौ बेयावनो दोनथ'सैदि लोगोफोर जों जाग्रोनोसै। भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ।